बेयावनो बयनिसिमबो फैबाय थानाय गोदान बोसोर रंजालि बैसागुनि गाहाम हामलायनाय जासिबाय। डिमाकुसि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय फोरमायनो मोननानै गोजोननाय मोनदों दि जोङो दख'रानि बानजायनायावनो 11 साननि थाखाय आरो 19 सान अर्थात माने खाम दामनाय सिफुं सुनाय सेरजा हुनाय बेखौ जोङो 19 सान फोरोंबाय आरो मोसानायखौ थांनाय 1 एप्रिलनिफ्राय नैबे 11 एप्रिलसिम 11 साननि थाखाय जोङो फोरोंदों। बे हारिमुवारि मावबादाखौनो दिनै जोङो फोजोबफैबाय। साबायखर जासिदों। बेयाव जोङो खमैबो 7 फोरोंगुरु जोङो मोननो हादों आरो बिथांमोना जोंनि हांख्रायनाय बायदि नैबे जोंनि हारिमुवारि मावबादायाव फैनानै जोंनि गोसो गुदुं सोलोंसा बिथांमोनखौ फोरोंफैबाय। बिनि थाखाय साबायखर जासिदों आरो बेजों लोगोसेनो फोरमायनो सानबावदों जे डिमाकुसि मिरु रंजालि बैसागु खुंथाय आफादनि बानजायनायाव आरो डिमाकुसि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि मददआव फैबाय थानाय 29-30 एप्रिल अर्थात बैसागुनि 15 आरो 16 अक्ट'आव 32थि डिमाकुसि मिरु रंजालि बैसागु खुंथाय फोरबोखौ खुंनो थाखाय लाहार फाहार खालामनाय जादों। दा बेखायनो बे साननैनि हाबाफारियाव जोङो खुंथाय आफादनि जानानै साफ्रोमबो डिमाकुसि हालामनि रायजो राजाफोरखौ खावलायहरबाय जाहाथे बै साननैनि हाबाफारियाव बयबो लैहोर लैहोर फैनानै मोनफ्रोमबो हाबाफारिखौ जाफुंसार होयो आरो जोंनि बर'नि जि बयनिख्रुइ देरसिन फोरबो बे फोरबोखौ रंजानायजों लोगोसे मोनफ्रोमबो हाबाफारिखौ जाहाथे जाफुंसार होफैयो बिनि थाखाय खुंथाय आफादनि जानानै खावलायहरबाय।